खुलुमबाय गासैबो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ बे समाव आं दंफैयो गहपुर नोगोरनि साखाथियाव थानाय गहपुर बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव बेवहाय दिनै बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाय सान बे गायसनथाय सानखौ दिनै बे गहपुर नोगोरनि साखाथियाव थानाय गहपुर बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव गाजा गोमजायै गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दङ। बे समाव जों थोंजोङै मिथिलानै बे खुंफुं आफादनि बा गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों थोंजों मिथिना लानाय बे समाव गहपुर गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि बे जि फोथार बेयावहाय बे हाबाफारिया फुंनि समनिफ्रायनो गाजा गोमजायै जागासिनो दङ। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। बे समाव फुंनि समनिफ्राय गोबां हाबाफारिफ्रा जानानै थांगासिनो दङ। दा बे समाव जि थुनलाइयारि बादायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जौसाङाव जागासिनो दङ। बे समाव जोंनि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों थोंजों मिथिना लानि। बे समाव जोङो बे गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन बा दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायबाय थानाय जि बानजाय आफादनि बिथांमोन दङ, थोंजोङै जों बिथांमोननिफ्राय मिथिना लानि। दिनैनि जि गोथार सान बे सानखौ नोंथांमोना बे गहपुर नोगोरनि साखाथियाव थानाय जि गहपुर बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव खुब फुंनि समनिफ्राय खुंफुंगासिनो दङ। दासिम मा हाबाफारिया जानो थांगासिनो दङ एसे फोरमायगोन नामा? गिबियावनो जोङो बड'लेण्ड रादाबनिसिम गाहाम हामलायथि बावहरबाय। लोगोसेयैनो दुलाराय थुनलाइ मोजां मोनगिरि गासै बर' रायजो राजानिसिमबो दिनैनि बे गोथार साननि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। जोङो दिनै गहपुर बर' थुनलाइ आफादाबो 73थि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाय सानखौ नैबे गहपुराव थानाय गहपुर बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों जों गाजा गोमजायै खुंदों। बेयाव जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो फिरफिला बिरहोबाय। बिनि उनाव जोङो बर'नि जि थामोनथा रैखाथि हारिमुखौ आरो राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायाव जायफोर बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय, जिउ गोमालांबाय, जों बिथांमोननि मुङै जोङो आलो गोजोननि थाखाय आलारि बाथि सावदों, बिबार बावदों। लोगोसेयैनो जोंनि गहपुर हालामनि सासे एकदम मुंदांखा आरो गोदोनिफ्राय गहपुरनि बर' रायजो राजा सोलोंथाइ फरायसालि गायसननायनिफ्राय लानानै गासै समाजारि बिथिङाव दैदेनबोनाय, समाजखौ दैदेनबोनाय, सोलोंथाइ दैदेनबोनाय जोंनि गहपुरनि सासे गागि सुबुं रुंसारि जालांनाय मानगोनां सभाराम गयारि सारनि मुसुखानिसिमबो जोङो गोथार हामलायनायखौ बावदों, आलारि बाथि सावदों, बिबार बावदों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे इयुननि हारि दानायनि मोनफा मोनफा इयुन जेनेरेसन, बिनिखायनो जों बिथांमोनखौ थुलुंगानायनि थांखिजोंनो जोङो बे हाबाफारिजों लोगोसे जोङो खन्थाइ आवरायनाय आरो लोगोसे जोङो सोंगाब बादायनाय बेफोर हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा जोंनि बे हाबाफारिया दासिम सोलिगासिनो दङ। जोंहा जोंनि साखाथियाव थानाय जोंनि गहपुर हालामाव थानाय माखासे जौमा फरायसालि आरो हायार सेकेन्डारि लोगोसे एमइ स्कुल, हाइ स्कुल गासै फरायसुला फरायसुलिफोरा ज' लोगो नांनानै जोंनि नैबे दिनैनि प्रग्रामाव लैहोर बाहागो लादों। खोब मोजाङै जादों। आसा खालामो जोंनि इयुननि जेनेरेसनफोरा जोंनि थुनलाइ फोथांनायाव मैखोमै बेबायदि बाहागो लाबाय थागोन आरो थुनलाइखौ फोथांबाय थागोन, आं बेखौ मिजिंथिदों। बे समाव सासे आरो दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायबाय थानाय मानगोनां बरफुख्रि इउएन एकाडेमि फरायसालिनि गोरायुं बिथां दङ। बिथांनिफ्राय जों थोंजों मिथिना लानि दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गिबियावनो गाहाय आलासि हिसाबै सोर बाहागो लागोन एसे फोरमायगोन नामा? गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जोंनि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो 73थि गोथार बर' थुनलाइ साननि गायसनथाय साननि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनानै जों बेखौनो फोरमायनो सानो जे माखासेखौ जोंना सासे दैदेनगिरिया फोरमायबाय। दा बेवहाय फोरमायनांगौ हिसाबै जोंहा गथ'फोरखौ थुनलाइयारि आयदा आरो नैबे सोंगाब बादायलायनाय लानायनि अनगायैबो जोङो गथ'फोरखौ मोनसे थुलुंगाखां मोनसे आयदा हरदोंमोन जे मोनफ्रोमबो फरायसालिनिफ्राय दोरोङारि मोसानाय मोनसे लाबोदों। थिग बेबायदिनो दैमालु फरायसालिनिफ्राय मोनसे
सनापुर UN एकाडेमिनिफ्राय मोनसे सनापुर गोजौ फरायसालिनिफ्राय दोरोङारि मोसानायनि मोनसे दिन्थिफुंनायबो बेवहाय जादों। खोब माने बाख्नायथाव हाबाफारि जादों होननानै जों सानो। मानोना दिनैनि गथ'फोरा उन्दै समनिफ्रायनो माखासे नाङै नङै बाङै माखासे दानि गोदान मुगाजों दिहुनजानाय माखासे देंखोगिरिफोरनि मोसानाय जाय मोसानायखौ बे बैसोआव मोसाथ'नाङामोन बेबायदि मोसानायखौ माने जोङो एंगार होनो थाखाय जाहाथे जोंनि गथ'फोरनि गोसो मेलेमाव जाहाथे बेखौ सोना होनो हायो जे जोङो मोसायोब्ला बागुरुम्बा मोसानो सोलोंनांगोन, बारदै सिख्ला मोसानो सोलोंनांगन, जोंहा दामनाय देनाय बेसेबां बर'नि दोरोङारि माखासे दामनाय देनायफोर दङ बेखौ उननि सम हाबाफारिखौ सोलोंनांगन। बिनि मोनसे सेन्टिमेन्ट बे जिनिसखौ जों गथ'फोरनि मेलेमाव सोनो हायो नामा बेखौ जोङो सानदों। दिनैनि हाबाफारियाव माखासे हाबाफारिया जोबलांबाय। दायो जोङो 1 रिंगानिफ्राय जोङो गेवलां हाबाफारि लादों। गेवलां गौथुमा बेयाव गाहाय आलासि हिसाबै जोङो खोब गोजाननिफ्राय लायाखैब्लाबो जिहेथु माखासे दैदेनगिरि बिथांमोना बड'लेण्ड महाउत्सबनि थाखाय दिल्लीयाव थांबाय, थेवब्लाबो जोंनि गथ'फोरखौनो लानानै मोजां मोनसे बानजायनाय हाबाफारि जों लानो हायो नामा, बिनि थाखाय जोङो खाथिनि सयदुवार जौमा फरायसालिनिनो बर' बिफाननि गाहाय बिबुंगोरा मानाव गेदेर सुनिलाल बसुमतारी सारा फैगोन। बिथाङा बानजायगोन गथ'फोरखौ दिनैनि गोदान मुगायाव, दिनैनि कम्पिटिटिभ मुगायाव जोङो माबायदि सोलोंथाइ लायोब्ला माबायदि लामाजों थाबायलाङोब्ला जाहाथे जोङो उननि देरहासारनाय हाबाखौ मोननो हायो, फिथाइखौ मोननो हायो, बिनि सायाव गुवारै बिथाङा बिबुंथि लाखिगोन गाहाय आलासि महरै। बिथांखौ जोङो आसा खालामो जाहाथे बिथांनि बे बिबुंथिनि गेजेरजों आरो माखासे जायगायावनो थानाय माखासे सोलोंथाइ गोनां माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। दा बिथांमोना जाहाथे बिथांमोननि गेजेरजों जों जाहाथे जोंनि गथ'फोरखौ जाहाथे बानजायनानै सासे राफोद नोगोरारि हिसाबै जोङो उननि समाव जोङो गायसननो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों। आङो बेखिनिखौनो बुंबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव दिनैनि बे बानजाय आफादनि बानजायगिरि बिथांमोननिफ्राय खोब जों मिथिना लाबाय। गाबाखालि बोसोरनि बायदि बांद्राय गाजा गोमजा नङाबाबो देग्लायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव बिसोरो गहपुर नोगोरनि साखाथियावनो खोब फेलेबलेबैनो खुंदों। मानो होननानै बुंबा जों मिथिगौ दिल्लीयाव जि मोनसे गेदेरथार हाबाफारि लानायनि थाखाय देग्लायनि जि बर' थुनलाइ गायसनथाइ सान बा गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि गाजा गोमजायै खुंफुंनांगौमोन बेखौ बांद्राय गेदेरै खुङालासे खोब एसे थेलेबलेबैनो माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै बा बे गहपुर जिल्लानि सिङाव थानाय जि फरायसा फरायसुलि बिथांमोन बे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानैनो 10 फरायसालिफोरखौ ज' खालामनानै बेयावहाय जि फरायसा फरायसुलिफोरनि जि थुनलाइयारि बादायनाय हाबाफारि आरो दोरोङारि मोसानाय जि बर' हारिनि माखासे दोरोङारि मोसानाय जि हारिमु कला कृष्टि लाखिनाय बे हाबाफारिखौ लाबाय थादों होननानै बिथांमोना दासो फोरमायदों। बेजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि जि थुलुंगाखां बिबुंथि बा केरियार काउन्सिलिं बा फरायसा फरायसुलिफोरनि जिउ राहा दानायनि सोमोन्दै जि हाबाफारि बेखौ दान्दिसे समाव लागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दा गाहाय आलासि हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लागोन गहपुर जौमा फरायसालिनिनो बर' बिफाननि गाहाय बिबुंगोरा मानगोनां सुनिलाल बसुमतारी बिथाङा दान्दिसे समनि उनावनो बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो ओनसोलनिनो गोबां मेलेमजिबि बिथांमोन बा फरायसा फरायसुलिजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव खोब गाजा गोमजायै बाहागो लादों होननानै बे समाव फोरमायदों बिथांमोना।